मिथिनो मोनदों साननैसो सिगां गुवाहाटीनि मोनसे स्पेशल अपारेशन इउनिट बिनि केसनि सायाव अनारेबल बे सेसन कर्टआ रन्जन दैमारी एबा डिआर नाब्ला जि फाउन्डार एनडिएफबिनि प्रेसिडेन्टमोन बिथांजों लोगोसे आल्फानि माखासे दैदेनगिरिफोरखौबो बे सुनि जि माने केस बे केसनि सायाव बिसार खालामनानै दिनै माने दाय गैयै दगमुक्त होननानै बेखौ फोसावबाय आरो बे जाजमेन्ट होबाय आरो बे जाजमेन्ट होनायखौ एबा फोसावनायखौ जों बरायदों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय आरो बे जिहेतु जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों बिटिआर सुक्ति मोनसे खालामबाय जेरावनाखि एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन दंमोन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपि गासै मोनद' आफादा लोगो नांनानै जितु बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनैहाय 4 बोसोर बारलांबाय बे 4 बोसोराव जेबो दिनै बेबायदि गाज्रि एक्सिडेन्ट जायाखै बा जेबो दाङाबाजि जायाखै आरो बे एकर्डखौ बयबो बरायदों दुलाराय बर' रायजो राजाजों लोगोसे आसाम सरकार भारत सरकारा जिहेतु बेखौ बरायदों आरो बेखौ माने नोजोर होनानै ओंखायनो जिहेतु दा सेसन कर्टआ डिआर नाब्लाजों लोगोसे गासै आल्फानि दैदेनगिरिफोरखौ दगमुक्त खालामनाया खोब मोजां जादों जों बेखौ बरायदों आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिएफबिनि रिलेटेड केसफोर दङ आन्दलननि रिलेटेड केसफोर दं गासै केसफोरखौ बिसार खालामनानै गासैखौबो माने दगमुक्त बा जोङो जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै दाख्लि थांनाय नभेम्बरनि 18 अक्ट'खालि भारतनि नर्थ इस्ट जननि हम मिनिस्ट्रिनि एडभाइजार एके मिश्र बिथांखौबो जों लोगो हमनानै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जों बेफोर केसफोरखौ लानानै जों सावरायदोंमोन आरो बिनि सानसे सिगां जोङो 17 नभेम्बर खालि आसामनि डिजिपि जिपि सिं बिथांखौबो जों लोगो हमनानै बिथांनोबो जोङो माने सावरायदों बिथांजोंबो जों सावरायदों आरो जिहेतु दिनैसिमहालागै माने गोबांथार केस दाबो दंबावो जोंनियाव एनडिएफबिनि रिलेटेड माखासे आन्दलननि रिलेटेड केसफ्रा दिनैसिमहालागै जोङो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दाबो कर्टआव हाजिर जानाङो सोरबाया माने जेलाव दंबाय थायो खायफा माने कर्टआव हाजिर जायाबाबो सम सम बिसोरखौ नागिरफैयो दा बेफोरनिफ्राय जोङो एसे बेक्तिगत बा सामाजिक जिबन इन्जयमेन्ट खालामनायाव गोबां उसुबिदा मोनदों दा बेखौ जोङो मिथिगौ जे जिहेतु माने सुक्तियावनो जोंहा बेखौ जोंनि जेसेबांखिनि एनडिएफबि रिलेटेड केस दं बेखौ माने फोजोबनानै होगोन होननानै भारत सरकारा जोंनो खोथा होदोंमोन सुक्तियाव दंमोन ओंखायनो जों बेखौ खावलायदों जे जेसेबांखिनि जोंनि एनडिएफबि रिलेटेड केसफोर दं बेखौ जेनेरेल एमनेस्टि होनांगौ मानो होनोबा सुक्ति जानायनि उनाव बेबायदि माने जेलाव थाबाय थानाय कर्टआव हाजिर जाबाय थानाय बा माने केस गेलेनांबाय थानाय बेबायदिखौ जोङो माने नुनो मोना बा बे जानाङा जों बयबो लुबैदों रायजोफ्राबो लुबैदों ओंखायनो बिनि सायाव आसाम सरकारनिफ्राय जोंनो खोथा होदों जे बेसेबांखिनि एनडिएफबि रिलेटेड केसफोर दं बेनि गथै डाटाफोरखौ लिस्टखौ माने साबमिट खालामना होनांगौ बहा बहा बेसेबां केसफोर दं बेखौ माने बुथुमनो थाखाय जोंखौ दायथ' होदों बे हिसाबै जों दिनै खामानि मावगासिनो दं आरो लोगोसे जों माने आसा खालामदों आरो खावलायहरदों माने आसाम सरकार भारत सरकार लोगोसे बिटिआर सरकार बिथांमोननिसिम जों खावलायहरदों जों जे जेसेबांखिनि जोंहा एनडिएफबि रिलेटेड जायफोर केस दं बेफोरखौ माने जोंखौ माने फ्रि खालामना होनो थाखाय बिथांमोना खामानि मावना होनांगौ आरो जिहेतु दिनैसिमहालागै मावबाय थादों जोंबो मिथिगौ बिथांमोना मावबाय थादों सहायबो होदों आरो जों बिनि थाखाय बिटिआरनि चिफजों लोगोसे गासै बिटिआरनि बिबानगिरि बिथांमोन आसाम सरकारनि गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम भारत सरकारनि बिबानगिरि बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर होदों आरो आसा खालामबावदों बे साननैसोनि गेजेरावनो बा खम समनि गेजेरावनो जोंनो जेसेबांखिनि केसफोर दं बेखौ फ्रि खालामना होनानै लोगोसे जोंहा रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि एक्स एनडिएफबि दङ दिनै जेलाव बिथांमोनाबो रायजोनि गेजेराव फैनानै जाहाथे समाज जौगानायनि रायजो जौगानायनि बा जोंनि समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय रायजो राजाया बिथांमोनखौ जों आसा खालामबाय थादों ओंखायनो माने बिथांमोना जोंनि गेजेराव फैथों
समाजनि मोजां खामानि मावथों रायजोनि जौगानायनि खामानि मावफैदों जों बेखौ आसा खालामनानै दं आरो नंगौ सार जोंना कर्टआव गाबोन बेल हियारिं दङ रन्जन देबरनि थाखाय बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो मोजाङै थांदों दा बे सुप्रिम कर्टआव थांनाय माने 20 नभेम्बराव बेयो सुप्रिम कर्टआव जानो गोनांमोन नाथाय बिनि चिफ जास्टिसआ चेन्ज जानायनि उनावहाय बेखौ एसे फासयना होनाय जादोंमोन आरो बिनि थाखायनो जों बे सुप्रिम कर्टआव जाहाथे जि आपिल खालामदों बेलनि थाखाय जि आपिल खालामदों जों बेखौ एसे पजिटिभ जानाय बायदियै जोङो थांनाय 18 साननै सिगाङाव जोङो एके मिश्र नर्थ इस्ट माने जन हम मिनिस्टारनि एडभाइजार बिथांखौ जों लोगो हमनानै बिथांनोबो जों बिनि सोमोन्दै जोङो फोरमायनो हादों आपिल खालामदों आरो बेखौ पजिटिभलि डिसिसन होनांगौ आरो बेखौ जाहाथे गनायो बिनि थाखाय जों खामानि माने मावना होनांगौ होननानै हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोङो बिथांखौ खावलायहैदोंमोन आरो बिथाङा खोब माने गुरुत्त' हखारै खोनासंनानै बिनि थाखाय बिथाङा माने लिरगोन कर्टसिमहालागै माने लिरगोन आपिल खालामहरगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन ओंखायनो गाबोन जुदि बेयाव जुदि हाजिर जायोब्ला निस्सय माने हम मिनिस्टारा बिनि प्रति एसे गुरुत्त' होनानै खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामदों